दालांखौ बानाय बेनो टटेल जों भटखौ होजोबगोन फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ बानायना होफै दानो भट होगोन जों सारमोन दङ फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ दा बानायफै रेफारिं खालामफै दानो भट जों बानायनाय लोगो लोगो जों भटखौ होगोन कुनु खोथा गैया इउपिपिएल बिपिएफ बिजेपि कंग्रेस रावबो भट बिनो दाफै 1 नं बेंटल 2 नं बेंटल गामिनि रायजो राजाया खुद्रिसारदों चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि मोननै गामि 1 नं बेंटल 2 नं बेंटल गामिनि थांलाय फैलाय खालामग्रा गंसे दालाङा जोबोद गाज्रि दिनै फुंनि समाव दालाङाव जाब्रथाय जानानै दैयाव गलांदों गोबाव समनिफ्रायनो दालां मोजां नङैनि जाहोनाव रायजो राजा आरो फरायसाफोरा गोबां जेंनाजों भुगिनांनानै दं होनना मिथिहोयो सिगांनि 17 बोसोर सालायबोनाय सरकाराबो नायसनाखैसै आरो दानि सोलिफु सरकाराबो दाबो नायफैयाखै बेनिखायनो दानि बिटिआर सरकारनिसिम गामिनि रायजो राजाफोरा जेंनायाव गोग्लैना थानाय एबा बायना थानाय दालांखौ फोसाबनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों जाथायाथ' नै दा जोंहा दलाङा बायनानै दङ मानोना बियो एसे बेसेबांबा गोबाव समानो जाबाय माने 17 बोसोर बिटिसि सरकारा माने बिपिएफ सरकारा खुंथाय समावबो जोंहा नैबे दलाङा जानो हायाखै आरो दानि जा सरकार दं बिथांमोनहाबो दासिमबो नैबे जोंनि गामिनि हाबनाय दलांखौ नायफैनो हायाखै मानोना जोंहा गासिबो माने खेथियकफ्रानो दैज्लां समावहाय माने बेजोंनो लांलाय लाबोलाय हालफ्रा खालामनानै बेजोंनो आबाद मावहैयो औ आरो बेजोंनो लोगोसे ओरैहायबो गोबां गामियानो दङ जोंना मेन गामियानो ओरैहाय जोंना बेंटल गामि माने फुंखा क्लाबनि रायजोआबो ओरैनो दङ बेनिखायनो जोंहा दा गोबां खस्थ' गोलैनानै दं आरो दहाय फुङाव माबाफोर जाथाय जादों नामा दहाय फुङाव एक्सिडेन्टआ दहाय फुङाव आङो खोनानाय बादिब्ला एक्सिडेन्ट जानाय जाथायखौ खोनादों माने दालाङाथ' दा बायनाय अबस्थायावनो दं नालाय दा जोंहा स्कुलनि गथ'फ्राबो गोबां फैयो बे टाइमावनो एक्सिडेन्ट जानाय जाथायखौ खोनानो मोन्दों आङो जेनेबा दालाङाथ' दा बायनानै दङ बेसे गोबावनिफ्राय बे दालांनि अबस्थाया माबायदि जानानै दङ बे दालांनि अबस्थायाथ' एसे गोबावानो जाबाय ओरैनो खय बोसोरसो जाखो बेयो बायनायाथ' बोसोरसेयानो जाबाय बोसोरसे बादियानो जाबाय आरो माने अबस्थायानो गैखालामोन ओरैनो खुनुरुखुम खांलायनानै रिपेयारिं खालामनाय बेल' जायो आरो गोदान लामा बानायना होआखै नामा रावबो होआखै गोदान लामाथ' गैया दासिमबो बानाय जायाखै बे दालाङा माला बाया जेनेबा दहायसो बायदोंना नङा बे दालाङा एसे गोबावानो जाखाबाय थेवब्लाबो जोङो खस्थ' मस्थ'यै बेजोंनो थांलाय फैलाय खालामनाङो आरो उफाय गैयैयावहाय बे ओमफ्राय दा मा खालायगोन नोंसोर सरकारनि दाथ' जोङो सरकारनियाव बेखौनो लुबैयो जे दाथ' नैबे जोंना बेंटलाबो माने साननैसोनि उनावहाय टाउनशिप जानो थांगासिनो दङ बेनिखायनो दा बेबादि ओनसोलावहाय बेबादि दालाङा थानो समायला आरो माने फुरा मोजां जानांसिगौ दा जोङो सरकारनिफ्राय बेखौनो लुबैयो जे थाबैनो नैबे दालांखौहाय मोजाङै बानायना होयो आरो जेनेबा ब्रिजनि जायाबाबो जाहाथे रिपेयारिंनि थाखाय थाबैनो सरकारा नायो बेखौनो आं आसा खालामो रिपर्टार नोंथांमोन जोंहाथ' दहाय बहुद बिपद जानानै थांदों दालाङा बहुद गोबावनिफ्रायनो बायनाय दंमोन दहाय नुवा नुस्लाबा फैबाय अबेनिफ्रायबा गारि गाहायाव गोग्लैलांबाय मानसिया जेबो जायगासो बाइकआ बायनानै थांदों ओंखायनो जों दानि सरकारखौ अननानै जोंनि खाथियावनो दङ जयन्त आरो फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ बेफोर अननानै जोंनो रिपेयारिंफोर खालामोबा जों बहुद गोजोननाय मोनगौ सिगांनि समावबो 17 बोसोर जाबाय बिपिएफ सालायनाया बिपिएफफ्रा दासिमबो बानायनो होनो हायाखै मानि थाखाय बानायाखै जोंनि जोंनि गामियावथ' ओनसोलाव दङ जोंहा 100 बेसेबांबा घर दङ थाबायग्रा मानसिया 100 बेसेबांबा दङ न'खरावथ' 97 ना बेसेबांबा दङ डाबल भटबाबो बेसेबां जायो बिनि थाखायनो जों दुखु मोनो कुनु बिपिएफ कुनु इउपिपिएल जों रावखौ बासिया मिटिंफोर खालामफैयो जोंनि क्लाबावनो जों बेखौ अरजाया खिन्थु जोंनि दालाङा मानो दिनैसिम जाया
जों बयखौबो सापर्ट होयो जों बयखौबो गाज्रि मोना थांलाय फैलाय माबायदि खस्थ' थांलाय फैलायाथ' जोंहा बुहुद खस्थ' बेजोंनो जों हाल खालामो मोसौ होलाङो बेजोंनो स्कुलाव फैयो दैज्लाङाथ' दैज्लां माबा दै एसे देरबानो उसिलायो आरो बेनिफ्राय एसे मा बानाया बारा जाबाथाय दलाङा मावजोबो थाबायनो हायि बायदि ओरै मावख्लांनाय फैयो जोंना बेनि थाखायनो गारि मथरथ' सोनो हाखाया जुदि गारि मथर सोयोबा गावखौनो गाव खैफोदावसो खोख्लैनो लानाय जायो गारि मथरखौ नोंसोर बबेजोंहाय लाना थाङो जोंथ' बुहुद गोजानजों गिदिंनांगौ जायो खिन्थु बेंटल गामियाव 4 किल'मिटारथ' नङा एसे खम जागोन आरो बाराबो बुङा जोङो खिन्थु BPF UPPL जों खोथा गैया जोंहा सरकारा जाय एबार जोंनो भट बिगोन जों बेखौ दालांखौ बानाय बेनो टटेल जों भटखौ होजोबगोन आगोलनि सरकारा मानो बानायना होआखै मानो बानायाखै जोंथ' मिथिया दाख्लै UPPL फैबाय UPPLआबो नायसनासै BPFआथ' थांबाय UPPLआबो दा दिनैसिम खबर लानो लायासै बेखौ खै नाम्बार बेंटल होननानै बुङो 1 नाम्बार 2 नाम्बार बेजों थाबाय जोंहा ओमफ्राय बे लामाया बबेनिफ्राय बबेसिम सोरखि बिनिफ्राय एकदम बेंटल हाई सेकेन्डारि स्कुल ओरैनिफ्राय सेरफांगुरि दुनाबारि रानिखाटा थांजोबो दिनैसिम मानो सरकारफ्रा जोंखौ नायसना जों दुखु मोनो सोरबाफोर भट बिनो फैबा एबार जोंनि बे बेंटल 120 घरसो दङ खिन्थु जोंनि बे जायगायाव भटबो बिनो दाफै UPPL हक BP हक कंग्रेस हक BJP हक खिन्थु जोंनि बे जायगायाव बिनो दाफै बुलावबो जों खिन्थु बाव चान्स होला दिनैनिफ्राय जोंनि दला दिनैसिम मानो जानो थाङा गैयाबा बे मोनसे गामियाव 3-4 हाजारसो भट मोनो मोनसे गामियावनो जों रावनो भट होआ एबार भटखौ जों होगोन खिन्थु बर' जाथिखौ फोथांनाय थानोबा बर'खौ नागिरोबा बे दालांखौ बानाय एबार खिन्थु जों दस्रायावसो जों आगान सुरसिगोन एबार जायहा बे दलांखौ बानायना होगोन बिथांमोननो होनाय बेनो होगोन जोङो दानो बानायफै दानो होगोन जों दानो फै सारमोन दङ फेरेंगा सार दङ जयन्त सार दङ दा बानायफै रेफारिं खालामफै दानो भट जों बानायनाय लोगो लोगो जों भटखौ होगोन खुनु खोथा गैया जाबायलै